ना रुम जायाखै ओमफ्राय जोंना रुम जाबाय थांनाय बोसोराव जेराव दंमोन बेयावनो दोनगोन आरोना जोंखौ जों दा बे रिक्सायाव थिखांबाय आङो सेरमोन थादो दे बिनानाव आं बिराद दुखु मोनबाय सहायनो हाला बिनानाव बाय बाय फैबाय दा जि बुरजा अनलाइन मिटिं जादों खोमा न'आवनो सानथाम सोलायबाय थायो जों मोनफैलायबाय गोदान न'आव बे रुमाव जों थादों आरोखि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोफोर जों बिजनि लादांगुरिखौ गारना फैबाय आरोना दिनै बेयाव फैबाय ओमफ्राय बिजनि लादांगुरिनिफ्राय जोंना मा होनो आमथिखायाव दंमोन पेन्डेला बे मोनसे पेन्डेल जोंना गेप जाबाय आरोना केन्सेल जाबाय थ' दा जों फैबाय मा मोननि आगि जायगाया सेलमारि बरपेटा सेलमारि बेयाव फैबाय आरो ओमफ्राय दा दिनै जोंना सौ गैया गाबोननिफ्राय दं आरोना जों फैदों आलनाव आलासि जानो जोंहा बाजैया जोंनि थाखाय ओंखाम रेडि खालामबाय बाजैखौ आयु देन्जारसो नै जि बुरजा अमा नै दुगैनाङा दे अमा बे मा ओंख्रि बाजै थारुन ओमफ्राय बे ना मैथा ने एसे फुङाव थांसै र' जानानै थारुन दाउमोन ओमफ्राय अमा बिथै मैस्था ओमफ्राय ना बोथियामोन मावा ना बोथिया देन्जार जाबाय स्लिम बेखौ जानो हाला एसे आलादा आरोना बिदाय होना थांसै आरोना दा मोनायाव स' दङ जाखांबाय लोंखांबाय थांसै इस बोरो बाजैयालाय जोंनो बाजै मोना खस्थ' खालामना संना जाहोबाय ओमफ्राय जों दा बिदाय लानोसै आरो थांसै मोनानिफ्राय स' दङ आदा बाजै बाय बाय थांसै जोङो नेक्स्ट देहाय जोङो माने सानजौफुआव आदा मोनाव ओंखाम ओंख्रि जाना फैबाय आरोना दा रुमाव थांगासिनो दङ एथ' लासै आं गोबाव नेनांबाय बेनिफ्राय लोगोफोर मेकआप सेकआप खालामनानै रेडि जाबाय जों दिनै मा होनो बेखौ सुरुपेटा सेलमारि होननाय जायगायाव दं आरो सेलमारियाव माने जोंना फार्स्ट पेन्डेलनि उनाव सेकेन्ड पेन्डेलाहाय जोंना गेप थांबाय आरो ना ओमफ्राय नै दा थार्ड पेन्डेल जाहैबाय आरो थार्ड पेन्डेलाव दिनै फार्स्ट नाइट ओमफ्राय दिनै नाटकआ दं राग सोलायबाय थायो आरोना उल्था फाल्था कमिटिनि सायाव सोनारो अबेखौबा फार्स्ट होयो अबेखौबा लास्ट होयो बिसोरनि सायाव सोनारो आरोना ओमफ्राय थांनाय बोसोर जों बहुद जायगा गादों खिन्थु आं माने जेबो होआखैमोन आरोना एबार नाजागोन माने सानथाम बेलेग जायगायाव थाङो नालाय माने मोनबेसे पेन्डेल गानाय जायो बेखौ आङो होनो नाजागोन आरोना दसथा जाबाय लोगोफोर दिनै 10थायावसो जागायदों आरोना 자, 명진 가라시, 안 아무거나 이거 가세이고 뒷가족은